나가라고 기리바니고 이라대 말라라고 एकदम lu hari sama nang du semua kuma nang du ebisi nagarau mobile चुठाई लुगराव हे गाइस सभी को नमस्ते। आज फिर से स्वागत है मेरे YouTube चैनल में। आज हम लोग यहाँ में सिलोनीजान में पिकनिक मनाने आया। पोलंगफर के जितना दोस्त यार है सब मिलके यहाँ पे एक पिकनिक मनाने आया। सो आप लोग को मैं दिखाऊंगा ये नज़ारा, कितना नज़ारा खूबसूरत है आप सभी को मैं दिखाऊंगा। और मेरा फ्रेंड मेरा दोस्त जितना भी है आप सबको मैं दिखाने वाला हूँ। मेरा वीडियो को आप लोग स्किप मत कीजिएगा। सो बने रहिए मेरे वीडियो में। नाइफालांग लेनिंग जिंग बुथुसियांग लेनिंग क्रिपजांग ग्राउसिमासी जाही जिंग एरहा सिलोनीजान सियाबा पिकनिक जिमानि फाइलाइबा निसि क्रिप नेबो जिंग खाजायाबा बुथुके शेयर खालायनां। सो नाइफालांग आनि वीडियो के नुनां निसि क्रिपबो दुहालागो एराहा दंफायदो मोजां सिख्लायि हामसिनिं मोजां जावखा जिखं दं एराहा मोजां सिख्लायि दावबायमानि जागाबो दं इले जिनि कार्बि आंलंहाबो दं। निस्क्रिप्ट ने आं फुनु फालांनां आनी वीडियो की स्किप दाखलाई और हे आनी चैनल के सब्सक्राइब खाई होच कला निस्क्रिप्ट बखलाई शुआ। मेरा चैनल को अगर सब्सक्राइब नहीं किया तो आप लोग कर देना भाई समझ के। सो आप लोग को मैं दिखाते जाऊँगा। सिरी माइथाइ गादायनि बारसितु रिमि रिमि खाहानिं खेवाइ सलादु सिरि माइथाइ गादायनि बारसितु रिमि रिमि खाहानिं खेवाइ सलादु माइथाइ गादायन जानां बुसुबासाइन जानां निंग्रगुं हाफायनां हादं थावसि जाना माइथाइ गादायन जाना बुसुबासाइन जाना निंग्रुगुं हाफायनां हादं थावसि जाना सिरि माइथाइ गादायनि बारसितु रिमि रिमि खाहानिं खेवाइ सलादु श्री जाही नीनी गाव थाई फाही आनी खाहा खाजा माला बुदू हम जाओ माला बोही रुगुं हाफाही आनी खाहा खाबाव सी जादू फागुन बारसी जाही नीनी गाव थाई फाही आनी खाहा खाजा माला बुदू माला बोही रुगुं हाफाही आनी खाहा खाबाव सी जादू माइथाइ गादायन जाना बुसुबासाइन जाना निंग्रुगुं हाफायनां खादं थावसि जाना माइथाइ गादायन जाना बुसुबासाइन जाना निंग्रुगुं हाफायनां हादं थावसि जाना सिरि माइथाइ गादायनि बारसितु रिमि रिमि खाहानिं खेवाइ सलादु खाजा शिशि जादुआनि खाहा दंथाव शिशि जादुआनि खाहा सेरे paham ji kham do songbaring li biam sining ebo paham be anti jibase ebo paham do go samne songba de boring do ego lala do sere paham ji lama
Ibola pura gacha ek number gacha macam ni ya. Oh, boring be. Ibu boring be. Ko duala jing clip bo maham jile maka lening penuh falang nang ni script ne bo. Ko naila. Moga ham sikude meladi. Nase kuba, Nase. nase. Eh. Talas deh malah rabuto. Ham siko malah rawan deh. Kudu badam kulang dang. Oh. Oke, masih. Masang do yarone padam dak deh. Ang di ceret naya kena itu. Oh. Ya ang temen ko lele ibo harami. Betul enggak? Ibu bukyong. Guru bodong-bodong ukay mana ya dan na? Kam guru. Wah, sini malah rabu ke naik laf tu krip bo. Era bisal gede mak ge ibu. Hai. Ayo go. Era selfie lalai tu go. Bisa deh. Hai, shake injak. Kamera malah rabu ke naik laf tu. Langsing sekali. Hai cadai. Order go. Handsome buto krip bo handsome, ekdom cute buto dini krip jang. Angdang deh jadi selfie laf ya. Konjus. Hai. Ka. Rambong glik bas lang deh. Ka. अभी तो हम लोग बस पिकनिक खा के खत्म हो गया बस अभी जा रहा हूँ अभी बस में उठने वाला हूँ तो